खुलुमखा जत तिप्रासा रंग लामसगो आनी यूट्यूब चैनल सो इनके दिनै आं तमानो साबनि नायमानि हमले ड्राग्स बाय गांजा ड्राग्स बाय सिडी अमो ताबो गोबां कुकनो जों ससियल मीडिया वो न्यूज मीडिया वो जत फेसबुक इंस्टाग्राम गोबां मा जागावनो जों नुगै दङ हायरे ताबो न्यूज मीडिया नायानि फुन खुलाव हायनो तमानुक जों सिडी बुफां ताफायजां मानि चिन तिप्रासा रनि कानि कानि जागा जागा हापुं हापुं हाथाय हाथाय जत जागानो हावै ताबो ताफायजाक दं पुलिस राव बाय पुलिस प्रशासन बाय तमानि बागै ताफायजाक अमो बोजों सिउ कामकेनो कायसा अमो इलिगेल सामुंनि बागैनो अमो ताफायजाक ठीक है जों माने जोंबो सियांगिया अमो जाया हामिया हे जोंबो सिउनो बाट अरो कम्पेयर खायबानि थांनो हायके ड्राग्स डीलर ले सेबा गांजा कायबै तोरवै लौरवै 5-6 मास 7 मास 8 मास नायसावै चरायबो सानो पालायमा हायके पालायबै तोरवै फालै जानाय रगे सेबा ड्राग्स डीलर माफिया हायके सेबारो गांजा कायबै जानाय रगे सेबारो अमो जों जत सिवायसि जों तिप्रासा रबो सिवो बैनि बसं बै बरकबो सिवायसि अरो गांजा कायबै जानाय बरं हायके चिन तिप्रासा चाया चुया नुकुं हामिया हाथाय हापुं तैमा तैसा नौथाय करै नुकुं करै तमा करै बहाय बर रसि कायबै चाव एंड ड्राग्स डीलर ड्राग्स माफिया खायने रके सेबारो जारा नि नेता जानि नि सरकार जारा रुलिंग गवर्नमेंट तनाय तेनि एमएलए मंत्री नि बसाला मंत्री जारा नेता खाय तनाय बरक ड्राग्स डीलर खाय के ड्राग्स दे हामियांकु ना गांजा दे हामियांकु बोमो इफेक्ट खायकु बोमो चिन तिप्रासा रनो बुथारकु बोमो चिन तिप्रासा नि लांगमा रनो चिन तिप्रासा नि अपकमिंग यंग जनरेशन नि चराय रनि लांगमान आरेकु बोमो सासकु बोमो नुकसान खायकु गांजा दे खायकु ड्राग्स दे खायकु अमो चिन तिप्रासा रबो काम गिसिउ तमानि बागे ड्राग्स डीलर ड्राग्स माफिया नि कतर कतर बानिया खायने रक ड्राग्स फालै कुटी कुटी मालिक तनाय नगे तमानि बागे रमजाया ताबसो तमानि बागे सोशल मीडिया न्यूज मीडिया वो फुनुक जाय रमजा ही तमानि बागे चिन तिप्रासा रक गांजा कायबै किसा मिसा फालै चामानि अम हायमाके तमानि बागे बलं बलं हापुं हापुं हाथाय हाथाय तैमा तैमा दैसा दैसा थाङै नायथुगै कारेबै बागे तामफायमा अमो जोंमा बुजिनाय ताकुतेबो कुकसं सिउ आं गांजा कायने रक बरबो जाया ही बाट गांजा नि साय डबल हामिया डबल जाया हंके जे ड्राग्स नबो रोमा यांगिया रोमा वाइसे खरकसा ड्राग्स नानाय ड्राग्स योनाय ड्राग्स जानाय खरकसा ड्राग्स फालनाय न रोमा हंके जतो सारा त्रिपुरानि ड्राग्स फालनाय ड्राग्स जानाय न रोमा वाइसे अमो कबै कौखायसे कबैया किसा आनि भिडियो जारा ताबक नायबि तमनाय रनरो किसा कमेन्ट खाय सादि ड्राग्स फालनाय मासाना रोमा हंके जतो ड्राग्स फालनाय न रोमाव सेबाबो हेड त्रिपुरानि सेबाबो कतर बनो रोमाव ड्राग्स माफिया ड्राग्स डीलर न रोमा वाइसे सेबाबो ड्राग्स जानाय न सेबा सेबा चाया मासानो ड्राग्स जानाय मासानो रोमा हंके जतो दिख्लाय मा वाइसे जे तमानि बागै ड्राग्स न ले रमजाया ड्राग्स फालनाय माफिया रनो ले रमजाया तमानि बागै शुद्ध सिडी शुद्ध गांजा कायने रनो केबले नौ नौ कासा कासा जागा जागा थां थां हापुं हापुं थाङै ताफायजां मन ताबो नुजाक दं गांजा ताफाय माने तो फुनुजाक दंले न्यूज मीडिया वो जे तमानि बागै ड्राग्स माफिया ड्राग्स फालनाय माफिया ड्राग्स डीलर रनो तमानि बागै न्यूज मीडिया वती साजाया शुद्ध पुलिस रोबै रमजाला हायके ड्राग्स डीलर बा ड्राग्स माफिया खरकसा कनि रमजाला हायके तमा खाय जे कुटा खाली जे ओ डिब्बा खाली पैकेट खाली आमरो सिमिनो बुरुम बुरुम फुनुगो फिया ओ जे ड्राग्स जे ब्राउन सुगर बा जे सुगर जे मानै ड्राग्स मेन ड्राग्स न केबले फुनुक जायो आसेरो फुनुक जागो तै कुटा केबले कुटा पैकेट फुनुक जागो रमजाक फानो बाट ओ जे ड्राग्स माफिया खाय तनाय ड्राग्स पूरा त्रिपुरा वो सप्लाई खाय तनाय ब्राउन केबले रमजायो तमानि बागै अमो चिन तिप्रासा रबो ताबक सिसाला हायसि क्वेश्चन मा खायने हायसि सिवान गांजा कायबै जानाय रबो बरकबो जाया ब्रनि पूरा बेआइनि बाबै बरक सामुं खायबै दं हिसिउ सेम चिन तिप्रासा रक गांजा कायबै बेआइनि खाय दं हायनो ड्राग्स फालनाय ड्राग्स माफिया खाय तनाय त्रिपुरा वो ड्राग्स चालावबै तनाय ड्राग्स सप्लाई खाय तनाय बरकनबो जे गांजा कायबै तोरवै गांजा फालै तनाय रक हायकेनो बरकनबो रमनि नांनाय बरकनबो जत किसुनो सेम इक्वल खायबै ट्रिट मा खायनाय हायसि अरो ल नि कक साइथां हायके कानुन बानिनि आइन नि कक साइथां हायके अरो शुद्ध तिप्रासा नि बागे एक्स्ट्रा के ल करे एक्स्ट्रा के रूल्स एंड रेगुलेशन टर्म एंड कंडीशन करे एक्स्ट्रा के ड्राग्स डीलर ड्राग्स माफिया नि बागे करे जतनि बागे ल एंगे सेम सो अमो तमानि बागे इंया होयतोबा ड्राग्स माफिया रंगे बोले पॉलिटिक्स बाय गदाल जाक पॉलिटिक्स बाय गरं जाक नेता पेता ड्राग्स डीलर इंgi तंगौ हायनि बागे देबरनो गरम जाया तार माने न अमो वीक खायसे अमो सरकार न जत किछु चिन तिप्रासा रनि ऊपर अत्याचार खाय तमनि खलाय बायसि तमानि बागे हमले ड्राग्स फालनाय रगले माफिया जत नेता पेटा मिनिस्टर एमएलए निबो सालारो वानसा मिनिस्टर एमएलए निबो सालारो खाय तंगौ चिन तिप्रासा रकेबले किसा मिसा गांजा कायबै हापुं हाथाय तैमा दैसा
जे हा बर' जायगा बुसुक दं बर' जायगा हाथाय कुसुक दं आरो जायगा थां काइबै चाबै दंबाय हमनो बोले रमजागो सिउ आंरो जागाबो जों जत जारा आं भिडिअ नायतनाय जारा निउज मिडिया नायतनाय बरावबो सिवायसि हम गांजा काइने रनबो जाया ड्राग्स फालनाय रनबो जाया हानि बागिनो जों नायबो जुदि से गांजा काइने रन तां फाइबै गांजा काइने रन रमजागनो हायके ड्राग्स फालनाय ड्राग्स माफिया रन रमदि अमो सि हायसि कक ते कुनु यारो जागाबो ड्राग्स फालनाय ड्राग्स माफिया तो चिनि बरक दं माय हायसि थै आजायबानो उ त्रिपुराबो चिनि बरक ड्राग्स माफिया ड्राग्स फालनाय ड्राग्स डीलर कतर माय हायसि बरनि बरक नमो पॉलिटिक्स बाय गोरों जाया हायके ड्राग्स डीलर और त्रिपुराबो हायके साप्लाय खाइबै आसे कतर आसे नों बफ्रन सिमि ड्राग्स फाइमान हे जोंसिबा 2018-16 रम सिमि जों ड्राग्स त्रिपुराबो हाफाइबै हे गाहाम के सिवायसि आफ्रो सिमि एडिक्टेड बंग बायबायसि आफ्रो सिमि चिन त्रिपुरासानि यंग जनरेशन अपकमिंग यंग जनरेशन टैलेंटेड राइडर गोबां को बर' दङ ड्राग्स बाय कुबुलै ड्राग्स जावैनो गोबां मा बर'नि न लांमा आरो लांखायसि चिनि बरक चिन त्रिपुरासा रक ड्राग्स डीलर माफिया ngैमाया त्रिपुराव बुनि बसं वानसा बरक सि ड्राग्स डीलर ngनाय जेसपकेनो जतो किछु बिसिंति के पन नाइतो पन कारेदि तो पन लास्ट मोमेन्ट ngके नेता बीजेपी नि नेता एगो त्रिपुरा सरकार बाय गदाल जाक पॉलिटिक्स बाय गदाल जाक वानसा बरनो ड्राग्स डीलर सय सय ngनाय हायसि अमो कबि कखायसि अमो गांजा बाय ड्राग्स अमो दुइता बमो डेंजर को बमो रिस्क को बमो दाइति दाइति बरंनि लांमानो आरे wi बरक रमा अमो दुइता बिसिं बमो रिस्क अमो जोंथ' तो सिव हायसि एन जों सिव ड्राग्स नानाय र ड्राग्स नि बिथि कसगरि हायसि ड्राग्स नि ड्राग्स जावै कवर जानाय ड्राग्स जावै एडिक्टेड नाय बरनि बागै बिथि कसगरि अमो जों काम के सिव हायसि गोबां को बरक नस्त खायतनाय ड्राग्स जावै ड्राग्स फालै उ जे ड्राग्स फालनाय बरक नस्त खायतनाय बरनो के बले रमजागलिया जे बिसा कम गांजाबो हाया गलायबो हाफानो गांजा इनके ड्राग्स गले इंया बनके बले गोबां को साकथारिनो ताबक रम लायबै तान लायबै सक लायबै तंबायबायसि ड्राग्स ले वाइसा सिनादि ड्राग्स वाइसा ना कांके उ बरक एडिक्टेड मांगनाय उ बरक बागै लांमा आरनाय हायसि सो हानि बागै ताकुते बुकसं बिसा वानसं लादि चिन त्रिपुरासा रनो के बागे ट्रिट खायजाक चिन त्रिपुरासा रनो इनके तमाके खायजाक वानसा रनो इनके तमाके खायजाक अमो वानसं इना लादि ताकुते बुकसं जों पॉलिटिक्स माख्लायनाय जों पॉलिटिक्स मा हाबनाय हाफानो जिनि बागै गाहाम देखायजाक दं हामिया देखायजाक दं अमो जों वानसगै मानायनाय तारपरे जों पॉलिटिक्स माहानाय हाय इनके इंया ताकुते बुकसं वानसं नाय दे सिंपल ककायसि जिन बरनो बागे ट्रिट खायजाक दं जिन बरनो बागे प्ले खायजाक दं जिन बरनो तमा रजाक दं जिन बरनो बाहाय बम हायके खायजाक अमो सिंपल बाबे वानसगि तारपरे बम गाहाम हामिया अरनो वानसगि ना देहायसि सो इनके तिनि भिडिअ अरनो पाइसिनाय नेक्स्ट एपिसोड बा नेक्स्ट भिडिअ जों मालाय कक सालायफिनाय हायनो हाय गोबां मा अन्य टपिक बा गोबां मा चिन त्रिपुरासा बाके डिप्राइभ इंगै दं डिप्राइभ खायजागै दं बाके बैनि बसं बैनि बरक बाय सेटरे जागै बाके नर जागै बाके जोंनो तला खिक्लाय जाग दं अमो जतनो जों सालायनाय नेक्स्ट एपिसोड बा नेक्स्ट भिडिअ रावबो ते आं अमो ड्राग्स बाय जे सिदि बा गांजानि कक सामानि जुदि आनि जाया दंके बा आनो नाकारदि जुदि आनि जामानि दंके बा निराव किसा कमेन्ट खायबै सालायदि ड्राग्स ले वाइसा ना हायके बो एडिक्टेड नंनाय बो थैनाय थैनाय नं ड्राग्स नानाय दं इनके सिदिक ले जे गांजा नानाय रले गांजा नुंनाय रले बरकले नुंगैपानो आसे बरक एडिक्ट इंपानो बरक दाइति माने लांमा आरिया किसाले लास्टिंग दं फिया रमजां मानि इनके ताबो गोबां कुनो सिदि गांजा काइनाय गांजा फालनाय रनो न गोबां को रमजां दंबो ड्राग्स माफिया ड्राग्स फालनाय रनो के बले कम रमजागि दं सो इनके आसेनो तिनि बागै ताता